हामबाय जों दिनै कायसा जागायाव सफैखा लामफ्रा बाजार दानि सफाय होननायखाय जतन साइमानो और चिनि ताखुब मंगल देबबर्मा ब थांनायाव थांखा अबनो जों खोनाखा खोनावै चिनि मेम्बार ब जोंनो इनफर्म खायखा चेयरमैन बो खायखा आनो खायखा फाइ किसा और नायखाय दिनि के जों दिनि फायखा चिनि सिगां ब वाइसा फाइकिजाक के जों दिनि खायखा जे बरनो किसा जे जों सुगमानि तै जों बरनो माइरं ते मुइ किसा जे फारिमान जों तै रुफायखा तामने के जों खानचानि खरमानि जों सामखाय दङ चिनि करबुक साब डिविजन नि जों बरेगि बाजार दिनो जों दिनि फायलेखा हामबाय रनाय चिनि बोबाग्रानो कारण बोबाग्रान खानचानि बिसिं तैनो जों दिनि पनो खराखे जों जत जागा न निनि आनि हिन्यावै जों जत खक्सा खंनि खागैनो जों दिनि जत जागा न जों सुबा सुब खलाय दङ अमके नरो नुबिमान अमके चिनि yang Mongol ni bihi ni besasla masa ge besaje te makan tonggo borok nu khong khalai jamangna je abo borok muni surungi phaimaba je bowaisale जों kaisana amole khaimaya haipano bokhao जों jotona santonakai tonani bagi जों chesta khainai ge जों bosuk phari जोंबो नायनाय जे borok sungno inform खायके तामो नाय निया तामो नांनाय जों गोसो जर सहयोगिता खायमान खालायनाय दे आं चिनि चेयरमैन बो साका बरनो डेथ सर्टिफिकेट दिख्लायनानै बागै बरनो हेल्प खालायदि अपक बो साका कारण थैगांखिनो डेथ सर्टिफिकेट दिख्लायनांगौ अमनि बागै चिनि बरक बेलायनो खस्थ मानो अमति रनो साइरेखा गे नर बुक खानादि कम्पलसारि नांगौ बति रनो चेयरमैन ते चिनि मेम्बर न गे अरो फाइसो बजाक आं तासिम बुं खुजगया चिनि Oroni local chairman Bhupesh Deborma, the senior leader Chini Haradon Tripura, Oren Babu, the Chini Manik Chandra Uchoy, the Chini Haradon Tripura, the Chini Oroni Sumit Deborma, Kalainek Kubama leader, the Chini Oro Tongo Prantus Marak. ते चिनि चाकतुं त्रिपुरा बते के जों गोबां मा लिदार न मिलिवै जों जे फारिमानि खक्सा खंनिखाय जों तुइ बरनो जों बोबाग्रान थानचानि खरांबाय जों बरनो रुफायखे असनो सार बाबुनि अंग थैनन बागै फाइ अंग चोबा चुरु दिनन बागै फाइ साब्रक चोबा फाइ अंग मथा त्रिपुरा मथा ग्रुप र निन बाबु बुफुर थैमानि बाबु अंकाय मंगलबार थैमानि बुफुर 13 बनि अंग समबार 13 नि बागै जेनि फाइसुबा फाइका नोंके नों जे चोबा नाय रंनि बागै नों निन खाव टाम फिलिं सानाय माने आगि तो मते रक रे टाप तो मते रक दङ अंका बखाव शान्ति मान ता